आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आरो लोगोसे बिश्वकर्मा फुजानि बयखौबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। आं दिनै जोंनि बिश्वकर्मा फुजानि एसे फिसा फुजा होनायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो लुगैबाय। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ माबायदि जों फुजा खालामदों मादों एकदम फिसासा आरो नायलांदो थुदो बिदिब्ला। Sengkel makerlah sebaik setinggi sungai nanubai senghani dariku dugui dalam getah zahubai. बारा थांनो नायदों आङो फिसाजोंदो आंदो माबेबा माबिबा हगरबाय थायो मोनसे लायलायनि र'। नै बुट लाबाय एसे लोगोसे मेथाइ एसे लाबाय बिबार माला लाबाय नै मिस्टिक लाबाय सिकारुवा लाबाय प्लास माइनास लाबाय केन्देलखौबो लाखाबाय ओमफ्राय बगरबो मा बगरथावना धुप आलारि बाथि थालिर गय फाथै बिबार दै लाजोबखाबाय। बिबारानो गैया माने नै बिबारानो बेखिना बुस्थु मोनबाय बिबारा जेबो स्टार्ट होना नायबाय दिनै फुजा होखांनायनि नामाव स्टार्ट होबाय ओरैनो फुजानि
Ini tuku. Ini kiti apa sih? Cahili tanah. Kiti? Tahu. Kiti. Nah. Kiti. Kiti. Kamu jalan sini yang ber. Sana लोंनाय हाबाफारि सोलिगासिनो दासिम गासै आं दोनै साहा लोंसै ओमफ्राय बुटफोरखौ एसे रानना हरनो र' तुकुनो खुलुमासै तुकुआ जानायखौसो नाय जि जानो